सुक्लाय सारफां मंडल बे अफिसाव कार्यालयाव दिनैहाय जोंनि बिजेपिनि दोलोनि नेति आदबखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलनि गोबां माने बिबानगिरि बिथांमोना जइन जादों 100 जननिबो बारा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जइन जादों। बे जइनिंआ जोंनि सुक्लाय सारफां मंडलनि सुक्लाय सारफां समस्तिनि थाखाय बिराद मोजां बाथ्रा आरो जों बिराद गिदिर माबा गोहोआ जोंना बारायबाय जोंनि शक्तिया बारायबाय फैगोन इलेक्शनाव दिनैनि जइना जोंनि थाखाय बिराद गिदिर माने मोजां मोनजानाय मोनसे खामानि आरो बेखौ गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनाय बिबानगिरि बिथांमोनखौ आं वेलकाम जानायजों आरो एखे लोगो जों बयबो जमायै खामानि मावगोन होननानै आंनि दिनै गेजेरजों खोथा होदों। बेथ' दोलोनि गेजेराव सोरबा हमना ला जोंनि गेजेरावबो जोंनि बिपिएमनिफ्राय फैदों आरो जोंनि गेजेरावथ' बिदिनो बिपिएमनिफ्राय गिदिर बिजेपिनिफ्राय गिदिर बिबानगिरि बिदिनो थांनायखौ जोङो दासिमबो नुवाखै आरो दिनै सोरबा कार्यकर्ता बा सासे सानै थांदोंबो जानो आरो जोंनि गेजेराव थांफिन एबा फैफिनदों जोंनि गेजेराव बेफोर थांलाय फैलाया दोलोनि गेजेराव जायो। खिन्थु आं बेखौनो मोजां मोनदों जोंनि गेजेराव दा जोंनि बिजेपिखौ मोजां मोननानै सुक्लाय सारफाङाव अधिक माने गोबां माने बेलेग दोलनि रायजो राजा बिबानगिरि बिथांमोना फैदों आरो थांनाय बावाखै 10 दिनसो जाबाय सप्तासेनि एसे सिगाङाव बिपिएफनि इउथ माने डिस्ट्रिक्टनि इउथ माने सेक्रेटारि अर्गेनाइजेसन सेक्रेटारि बिथाङाबो जइन जादों आरो डिस्ट्रिक्टनि अर्गेनाइजेसन सेक्रेटारि बिपिन दास होननाय बेबो जोंनि जइन जादों। थिग बेबायदिनो दिनैबो बिपिएफ दोलोनि बिबानगिरि बिथांमोना जोंनि बिजेपि दोलोआव जइन जादों। बिथांमोनखौ आं वेलकाम खालामदों आरो बिथांमोना जोंनि दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै फैदों एखे लोगोयै खामानि मावनो।